500 बोसोरनि बिथि सोनामुनि माने नोङो 500 बोसोरनि बिथि सोनामु माने ताबुकनि बरकनि जुग्रक नंगे आ 500 बोसोरनि बिथि रं सोनामु माने न पुइतो द सानाय दाच मा आंगा कंगनो रिजल्ट रिनानि आनि कक्ताय कुनिया नों मजि फायदि मजि फाया तामो नि रिजल्ट नाय नों आनि नोंनि नि शक्तिनो नों फुनुक सिनाय लुगनि बुसखाङो आहा रे खोनादि आनि शक्तिनो नर तपस्या खायपानो नों फायाबा आनि म हायनो आनि तमं अब हायनो आनि कक सामा इगु फानो तंग हनि हिंतो इंको फानो तंग हनि हिंतो आगिबा आनि सामं म हायनो खबर खलायनाय जेखन बुखुक बैसाव काज बम हागेन खलायो नों काज नायनायनि प्रमाण नायनायनि मुजंगो नि नगनि रुगि तैफेदि सायमानानो हामानि परसे नङानो रांग्रोना ब्ले आनि काम कर्मनि अन साय आबो नङानो रिया बसु गानि और नायजा खाद्र स तगबे पाइ थांगो ति बरक ताताल हिनो तै कायसा नंगे नों जे अरनि तिरप्रा मुंबईनो रहर मुंबईनि फला तिरप्रा रह मानि आ फला नके नों बम हागे रह ए आरो नतेबो लुकुरक ननतेबो ताताल हंका आमोकि तुतेलि ताताल दा हंजांमो नंगे ता केसे नों 500 बोसोरनि बिथि सोनामुनि मानि नों 500 बोसोरनि बिथि सोनामु मानि ताबुकनि बरकनि जुग्रक नंगे आ 500 बोसोरनि बिथि रं सोनामु मानि न पुइतो द सानाय हागे नों ते केसे सरायरो पाइबो नों YouTube भिडियो ति खाइ जलि मुं फुनुगो माने खरकसे देव गुरुं ते तै आमतैनो लुकुरं न ते पयता सायां तंगो अच्छा खोनादे आमा हायता खोनादे एक नम्बर क्वेश्चन जे फला फला जे आं मुंबई रहया रहना मानुमन अब फला ताक दिन थाका मुंबई नाय फला तो बनो सृष्टि खायनाय सृष्टिकर्ता तंगो यांगनि आयां नें ट्रांसफर खायनाय बुसका बॉडी से नांग्या चल yang फनो इंका का आबो आनि कामया बुसका इंका आंनो मानो आंनो साकायले नङानो बिसा जाखायनाय ननो फुनुक सिमा यांकाय हा इंका मंत्र करि हिनि सावका मंत्र बो आंबो सायमानो मंत्र कुनो हासाकाव करै जे कुबुई बरक सत्य बरक ईश्वरनि शरण शक्ति ति फायनाय रक बनो मंत्र जेबो खावबा बिमानि आंगो हामियानो हामरिनाय तांगिरिनाय इंका आबनो तांखायनो हामथानो आबनो होनो मंत्र बखाबाय सनाबजाक मंत्र तंत्र बाय जंत्र मंत्र तंत्र जंत्र आबो याक बाय सनामानि बतंगो जेमन रमदि बुई ओको तामनो हनाय नरनो तो बासना आं बुजकनानै दों yang तंखा गोबां मा जिनिस वा बा बिथि बेराय तंत्रखौ जे तांत्रिक रक पुतला सनामबै जात्रि जात खलायो इरै खयो सिमलांगा थांगै इनको खलायो ए आबो तंत्रखौ तांत्रिक दंनि बुझका मंत्र अंक बखाबाय जे साधुबि बरक रक साधुबि माने जे गृहस्थी बरकनो अधर्मनो पालन खायलाय मानो कायजाक बरजाक फान तो जत ननो पालन खाय मानो हामानि परसे नङानो रांग्रोना ब्ले आनि काम कर्मनि अन साय आबो नङानो रिया बसु गानि और नायजा खाद्र स तगबे पाइ थांगो कर खांका जों आदिनो न 5-6,000 रां बायबो खाबले इनका तांदिनो मतायरना हंका तो थुंगो सना फैना कम से कम बिनियो अको मासे 1 लाख का तै जों तायरन लाजेनि बरां जोंना फिनानि का जों टप